दिनै 10 फेब्रुवारि थामहिनबा 21थि बिटिसि गोरोबथा सान बे सानखालिनो थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारखालि बिटिसि गोरोबथाया जानानै थाङो। बे सानखौनो लोब्बा लाखिनानै बिटिसिनि दाब दाब जायगानि भिपिएफ कमिटिनि मावख'फोराव गाजा गोमजायै बिटिसि गोरोबथा सान फालिदों। बेबायदिनो बाक्सा जिल्ला रुपहिनि रुपहि प्राइमारि कमिटि भिपिएफ मावख'आव गाजा गोमजायै 21थि बिटिसि गोरोबथा सान फालिदों। सालबारि जिल्ला कमिटि भिपिएफनि बानजायनायाव बे सानखौ मेहेरगोनाङै फालिनाय जादों। बेबायदिनो खुंफुंजानाय हाबाफारियाव फुंबिलिनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय मुंख्लं बावनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। लोगोसे सानजौफुनि समाव मेहेरगोनाङै गेवलां मेल हाबाफारिबो लानाय जायो। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो एमएलए जय मुसाहारि, बारग' एम लोमस्राव दैमारि, अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि एनाउन्सार, लोगोसे पिपुल जयेन्ट एक्शन कमिटिनि एडभाइजार गंगाधर रामसियारिया। बेनि अनगायैबो सालबारि ओनसोलनिनो गोबां बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा दैदेनगिरि रायजो राजाफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो। जोङो माने 21 21थि बड'लेण्ड दिबसखौ जोङो फालिनायनि थाखाय जोंनि हालामाव थानाय बर'जों लोगोसे बे मुसलमानफोर दङ, बाङालि, नेपालि, आदिबासिफोर दं। जों बिथांमोनखौ धन्यबाद हरदों। मानो 2003 सननि 10 फेब्रुवारिनि जितु एकर्ड, बे एकर्डआव मोनफ्रोमबो हारि माहारिसाफ्रा जोंनो हेल्प होदोंमोन। क'अर्डिनेशन CCBM दंमोन, क'अर्डिनेशन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट। बे मुभमेन्टआव सोब जातियानो थाफानानै बेखौ समर्थन खालामदोंमोन आरो सलुसन जाथारनांगौ होननानै गभर्नमेन्टआव आपिल होदोंमोन। ओमफ्राय माने अल पार्टि मिट, आसामाव थानाय जेसेबांखि पार्टि दं, नेशनेल पार्टि, रिजनेल पार्टि, बे पार्टिफ्राबो अल पार्टि मिटआव गुवाहाटीयाव जथुमनाय बे अल पार्टि मिटआव बिथांमोना समर्थन होदोंमोन। बिनि थाखाय जोङो गुतै पार्टि आरो बिटिसि हालामाव थानाय गुतै जाथि गुसिनि मानसिफोरखौ जोङो धन्यबाद होदों। हर अखम छात्र घन्टाखौबो जोङो धन्यबाद होदों। मानो बिथांमोना बै समाव लिरना होदोंमोन भारत सरकारनो जे माने बे समस्या, बर' समस्या जोबनांगौ, भारत संबिजितनि बिथोरावनो बेखौ फोजोबनानै बेखौ माने माबा मोनसे बानायना होनांगौ होननानै बिथांमोना बै समाव माने होदोंमोन, लिरना होदोंमोन। बिनिखायसो दिनै बिटिसिनि जोनोम आरो बे जोनोमनिफ्राय खामानि मावनानै हाग्रामा महिलारि देबनि नाजानायाव खामानि मावनानै दिनै बिटिसि हालामाव जाय जायगायाव जेबो गैयामोन, स्कुल कलेज गैयामोन, बे इउनिभारसिटि गैयामोन, दिनै बे जायगायाव स्कुल कलेज जानो हमबाय, बड'लेण्ड इउनिभारसिटि जानो हमबाय, CIT जानो हमबाय, मेडिकेल कलेजनि जोनोम जाबाय, दिनै नार्सिं कलेजनि माने जोनोम जाबाय, इन्जिनियारिं कलेजनि जोनोम जाबाय आरो गोबां कलेजफ्रा गभर्नमेन्ट जाबाय, प्रभिन्सियेलाइज जाबाय। बे जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथावना बाथ्रा। ओरै जोङो खावलायबावदों फैबाय थानाय समफोराव जोङो खौसे जानानै जोंनो संबिधाना मा मा अधिकार होदों, बे अधिकारनि बागै जोङो सावरायनानै खौसे जाफिननानै जोङो नाजाफिननांगोन। दा गोमालांनो नागिरनाय बे गोमानाय जोंनि अधिकार, बे अधिकारा संबिधान होदोंब्लाबो दा गोमालांनो नागिरदों। गतिके बे अधिकारफोरनि सायाव जोङो सावरायनानै जोङो भारत सरकारजों रायज्लायनानै आरोबाव लाबोफिननांगोन। दा ओंखायनो बे मुहुर्तआव आङो खावलायहरदों जोंनि हारि माहारिनि जेसेबां संगठन दङ, आबसुनिफ्राय आरम्भ खालामनानै UPPLनिफ्राय आरम्भ खालामनानै आरो गुबुन गुबुन जुदि संगठन दङब्ला बर' साहित्य सभाखौनो बुं, बे जोङो आबबनि बाथ्राखौनो बुं, जोङो गासैबो खौसे जानानै जोङो जोंनि अधिकारनि थाखाय जोङो नाजाफिननांगोन। बेखौ आङो दिनैनि बे मुहुर्तआव आङो खावलायहरनाय जाबाय।